धेमाजिनि सिमेन्टसापुरियाव 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा आबोबनि 14थि 2 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। लाहार फाहार खालामनाय बायदियैनो दिनै हाबाफारि खुंफुंगोननि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो आरो बानजाय आफादनि मावखुलिखौबो बेखेवनानै होनाय जायो। धेमाजि सानजारि नोगोर सिमेन्टसापुरिनि सिङाव थानाय 1 नं जयपुर गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। गाहाय खुन्थियाखौनो गायसननानै होयो बोखावै लखिमपुर जिल्ला एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि प्रबिन नार्जारिया। लोगोसे बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मनुराम बसुमतारिया। जोङो फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 71थि गायसन सान फालिथाय लोगोसे सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 23थि बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानो गोनां खुंगा 14थि 2 बोसोरारि जथुम्मा बेनि सायनासालिनि गाहाय खुन्थाखौ गायसनबाय। दा बावहाय दिनैहाय जोंनि गोबांथार बानजाय आफादनि सोद्रोमाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों फैगौ जोंनि जा जथुम्मा बेयो जोबोद गाजा गोमजायै बेयो जाफुंगोन। रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लागोन। दा बेखौ आरो खावलायो बाहागो लानांगौ। जोंनि बर'नि राव थुनलाइ बेखौ फोथांनायाव बयबो बाहागो लानांगौ। बेखौ आं बानजाय आफादनि जानानै बयखौबो खावलायगोन। आरो लोब लोब बै सानखालि बयबो नुजाथि फैनानै बाहागो लायोबा फैगौ जोंनि जा जथुम्मा बेयो जाफुंसारगोन बेखौ आं मिजिंथियो। बे गाहाय खुन्थियाखौ सोर गायसनफैखो आरो सानबेसेनि हाबाफारि लानाय जादों बे जथुम्मा? फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 71थि गायसन सान फालिथाय दा बेजों लोब्बा लानानै सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा दा बेयो साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थांगासिनो दङ। 15 आरो 16 नभेम्बर 15 नभेम्बर खालि गुबुन गुबुन हाबाफारिफोर लादों। जेरै थुनलाइयारि बादायनाय मोनाबिलि समाव मोननै आफादनि थान्दै मेल जथुम जागोन। दा अखानायै ओइदिनखालिनो 15 अक्ट'खालि दा बुलुर बादायलायनायबो जागोन, भलिबल बादायलायनाय बेबो जागोन। थुनलाइयारि बादायनाय आयदायाव खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय बादायनाय बेफोर जागोन। 16 नभेम्बर खालि गाजा गोमजायै गेवलां मेल जागोन। दा बावहाय गोबांथार आलासिफोर लिंनाय जादों। आरो दिनैनि जा हाबाफारि दा बावहाय गाहाय खुन्था गायसननाय हाबाफारि बावहाय आगुनि आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा गायसनजेननाय हाबाफारिखौ मावफुंदों। दिनैनो जोङो फैगौ जथुम्मानि बानजाय आफादनि मावखुलि दा बेखौबो जों बेखेवबाय सासे आलासिनि गेजेरजों। दा बेखौ बेखेवदोंमोन जोंनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि एबा आगुनि आफादगिरि मुस्रि मनुराम बसुमतारि सारआ। दा दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय। दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय फैगौ 16 नभेम्बर 2022 मायथाइनि जानो गोनां 1 नं जयपुर गामियाव बे जथुम्मानि लोब्बा लाखिनानै दिनैहाय मोनसे जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बे गायसननायजों लोगोसे जोङो दिनैहाय बानजाय आफादनि मावखुलिखौबो जों बेखेवबाय। लोगोसे दिनैहाय बिनि गेजेरजोंनो जोङो बानजाय आफादनि मोनसे सावरायमेलबो हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो गोबां हाबाफारिखौ लानानै जों सावरायनाय जागोन। दा बेवहाय जों मिथिनाय बायदिब्ला जोंनि बे जथुम्मानि गासै दावगानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मिथिनो मोननाय जागोन होननानै जों सानदों। मानो होनब्ला गासै बानजाय आफादनि दालाय आफादफोरा दिनै
बेसेबां जोंनि हाबाफ्रा दावगादों बिनि रिपर्टखौ दिनै बेयाव होनाय जागोन आरोखि। दा बेनि गेजेरजों जोङो गोबां बाथ्राखौनो जों मिथिनो मोनबाय। दा माखासे हाबाफारिखौनो जोङो बिथांमोननि सिगांनिफ्राय जों रादाब लानाय बायदिब्ला दिनैहाय जोंनि गासै गाहाय पेन्डेल थारमाने गाहाय सायनासालि बेखौबो जोङो सासे अनसुंथाइ होग्रा बिथांमोनखौ जों मोनबाय। लोगोसे बिदिनो जोंहा गोबां हाबाफारियाव अनसुंथाइखौ जों मोननो हादों। ओंखायनो जों मिजिं थिदों दि जोंनि बे हाबाफारिया जथुम्माया मोजाङै मोजां रायजो राजाफोरनि अननायजों मोजाङै जाफुंसारगोन होननानै जोङो आसा खालामदों जोंनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै। दा बेखौनो जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि गासै ओनसोलनि गासै माहारियारि आफादाबो बे हाबाफारियाव थोजासे मदद होदों बा होगोन बेखौ जोङो आसा खालामबाय। लोगोसे बे हाबाफारिया मोजाङै जाफुंगोन होननानै आङो जोंनि आफादनिफ्राय गाहाय नेहाथारि जानानै आङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायथिनाय जाबाय। बे जथुम्माया बेसेबां रांनि बाजेट लानाय जादों? बे जथुम्मायाव गिबियाव जोङो बाजेट लानाय बायदिब्ला जोङो 8-9 लाख बिनि बाजेटखौ जोङो लानाय जादोंमोन। दा बेयो जाफुंनायनि लामायाव फैगासिनो दङ, बेखौ जोङो आसा खालामदों। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।